हादरसेयाव बिसायख'थिनि दुंहाव बार जिगुनां सिडली चिरां बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्मनि बिसायख'थि फोसावदिं मेल बिजाथिलाय गथायखांनायनि उनावनो गोख्रों बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों पानिराम ब्रह्मआ पानिराम ब्रह्मनि नुजाथिनायावनो सिडली प्राइमारि बिपिएफनि मावख'आव खमैबो 100 सुबुं गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हेफाजाब होयो लोगोसेनो बिथाङा बुङो दि सिडली चिरां बियाबाव आंनि देरहानाया रोखा होननानै दाबि फोरमायो सिडली चिरां बियाबनि रायजोफोरा देग्लाय बिपिएफनो भट होनो थाखाय थांखि लादों होननानैबो बिबुंथि मोनफ्रोमबो फोसावदिं मेलाव गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हेफाजाब होनायनि दोहौखौ नुनो मोनदों पानिराम ब्रह्मआ गावनि बिजाथिलायखौ दिनै स्क्रुटिनि कमिटिजों नाजावजानानै लाबाय होननानै फोरमायो साननैनि उनाव सिडली चिरां बियाबाव बिपिएफनि गेदेर सुबुं गौमा जागोन होननानैबो फोरमायो मोजां बिराद मोजां सिडलीबासि सिडली चिरां जेनेखि समस्थिनि रायजोफोर बिथांमोनहा बिपिएफनो होनो थाखायनो माने साख्रि जानाय आं नुदों आरोखि माने जिखि जायगाया थाङा मानो खालि जयनिं जेरावबो जयनिं दा बेखौ जों नुदों आरो बे हिसाबै जों एबाराव मोजाङैनो जों देरहालांनो हागोन बिथांमोननि जेनाखि 5 बोसोर सरकारजों लोगोसे एमएलएफोर दंमोन ना बिथांमोननि मावनायखौ पाब्लिकफ्रा मोजां नुवाखै आरो गोबां मानसिफ्रा बुंदों किसुमाना व्यक्त खालामनो हाया जेसेबां मावनांगौमोन बिदि मावनो हायाखै आरोखि जाल फरे बिथांमोनहा दा बिपिएफनि फारसे फैजोब्बाय आरोखि गोबां मानसि बिपिएफआव हाबफैबाय दा दिनैहायबो जोंहा जयनिं दङ खासा बय माने 100 जागोन खोमा जयनिंआ दहायबो बाय सुबाइजाराव जाबाय बेबादिनो बिसोरनि कर्मिफ्रा फैगासिनो दं आरो कर्मिल' नङा लिडारफ्राबो फैगासिनो दं बेखौ नोंथांमोनहा मिथिगौ आरोखि गतिके जों नुदों निर्बाचन खाथि गोबां फैगोन आरो जों मोजाङै देरहागोन दा स्क्रुटिनिया जोंहा मोजां जोब्बाय मोजां जादों जोब्बाय माने जोंखौ माने माबा होननानै बुंबाय माने बेखौ मा होनो एक्सेप्टेड माने बे जाबाय आरोखि एक्सेप्ट जाबाय गनायजाबाय गेदेर सुबुं गुमाफोर दं नामा बिदि लादों दा जोङो लागोन गुसुं सम जोङो लागोन बै खयथा दिननि गेजेरावनो जों लागोन खारन जोङो दाथ' जोंहा स्क्रुटिनिया जोब्बाय जोंहा स्टेरिं कमिटि दं स्टेरिं कमिटिनि गेजेरजों रायलायनानै बबाव लागोन स्टार कमिटिया बबाव फैगोन हाग्रामा सारा बबाव फैगोन बेखौ जों थिग खालामगोन